खुलुमबाय लोगोफोर मैयाहाय मोनसे गुवाहाटीयावहाय BSU नि बर' स्टुडेन्ट इउनियन ना फरायसा आफादनि UPPL आवहाय बिदिनो सा 12 जन जयनिं जानायखौ जों नुनो मोनदों। BSU निफ्राय जाय दैदेनगिरिफ्रा बेयाव UPPL आव हाबदों ना बिथांमोन सोरबा बुंनांगौ जेबो गैया। सोरबा आबसुनियाबो UPPL BPF आव फैगोन, BPF नाबो इयाव ना बेयाव थांलाय बेयाव फैलाय। नाथाय बिथांमोननो थाखाय पलिटिक्स जत सुबिदा से तत मेन्डेला से होननायफोरबायदिसो जाहैदों। जों माने फिल्मफोराव कयेकटा माबाफोरखौ डायलगफोरखौ नायोब्ला नंमारगौबोलै बिदि सानफ्लांलाय लाङो। जाय हक जायफोरा सुबिदा मोनो बेफोरो थांखागोन थांनायालाय। सोरबाया UPPL खौ मोजां मोनग्राया थांगोन, सोरबा BPF खौ मोजां मोनग्राया UPPL निफ्राय थांगोन। एक्चुअली नैबे मोनसे बाथ्राखौबो एसे साननो गोनां। BPF आव जिहेतु रिटायार पार्सन ना, आर्मि रिटायारानो जा माबा मोनसे रिटायारनो बेफोरबायदि गोबां मानसियानो दिनैहाय BPF आव जयनिं जानाय नुदों बेफोरबायदि आरोखि। UPPL आबो खम नङा UPPL आबो खम नङा। मोजां थाग्राखौनो एसे गांखं सिफायना होबाय थानायखौ नुनो मोनदों। आरो BPF आबो खम बुस्थु नङा। BPF नि पलिटिक्सआ एबारावहाय ओरैबायदि जागोन, स्टेटआव जेरैबायदि कंग्रेसआ माने खुनु धोरोमजों लोब्बा गैया नङा होमबा, बेफोरबायदि सेम जोंनि BTC आवबो दा BPF आ धोरोमजों लोब्बा गैया आरोखि, सोमोन्दो गैया। एक्चुअली पलिटिशियानफ्रा धोरोमजों सोमोन्दो थानो नाङा। धोरोमजों सोमोन्दो जुदि थायोब्ला एसे बेलेग रोखोम जायो। जेरैबायदि BJP आ धोरोमजों सोमोन्दो गोनां, UPPL आवबो एसे मालाबा सोमोन्दो गोनांखौ नुनो मोनो। मा बुंबावनो, जों नायनोसै एसे नङा होमबा। बेबो नै दा इलेक्सनाथ' खाथि खाथारसिनानो लक सभा, बिनि थाखायनो सोर बेसेबां बोनो हायो बे आरोखि। थ' नायलांनि जों बिथांमोननि BSU नि फ्राय नैबे UPPL आवहाय मा बाथ्रा बुंदों। कयेकटा बाथ्राखौ नायोबा मिशन भिजननि बाथ्राफोरखौ बुङोब्लाथ' बिथांमोननि कयेकजन जायफोर UPPL आव जयनिं जाहैनाय ना, बिथांमोननि मिशन भिजननि खोथाखौथ' आं बुंनाङा। बिथांमोना मा सिन्था खालामदों, मा साननानै हाबदों। आं हाबनाङाखौ होनना बुङाखै दे, बयहाबो राइट्स दं हाबनो हानाय बा पलिटिक्सनि बाथ्राफोरखौ बुंनो हानाय हिसाबै आरोखि। दा जाय हक बिथांमोननि जाखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ जों नायनानै ला। गिबियावनो आं बिथांमोन गासैखौबो बरायना लाबाय UPPL हान्जानि जानानै। आं जाय बिथांमोना BSU निफ्राय UPPL हान्जानि नीति आरो आदर्श आरो जोंनि मानिजाथाव BTR नि चिफ UPPL नि प्रेसिडेन्ट बिथांनि जि मिशन एन्ड भिजन बेखौ मोजां मोननानै बिथांमोना राइट टाइमाव राइट डिसिसन लानानै दिनै UPPL हान्जायाव जइन जाफैबाय। बिथांमोनखौ UPPL हान्जानि जानानै आङो गोसो गोरबोजों बरायनानै लायो आरो आसा खालामो बिथांमोना बे हान्जायाव जइन जानानै जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर'नि जि खामानि मावनाय बेखौ आरोबाव गोख्रोंसिन खालामनायाव हेफाजाब आरो मदद होगोन। आरो जोंनि ओनसोलखौ जौगासार होनायाव बिथांमोना जि मोनसे एक्सपिरियेन्स दंमोन, बे एक्सपिरियेन्सखौ लानानै जोंनाव गोबां हेफाजाब आरो मदद होगोन, आं बेखौ बिसास खालामो। बेखायनो आं दिनै गासैखौबो बरायबाय आरो बियो जोंनि थाखाय मोनसे मोजां बिदिन्थि जे फैबाय थानाय समाव जोंनि हारिखौ गेरेमसा हारि दानायाव थारैनो हेफाजाब आरो मदद जागोन। आरो जों सानसे जोंनि जि सिमां बे सिमाङा मोगथां जागोन, जोंहा मोनसे फोथायनाय दङ। बियो जाबाय थागोन, बियो जोंनि मोनसे रानिं, बियो मोनसे प्रक्रिया बे जइन जानाया। आरो गोबां बेबायदि फरायसा हान्जानिफ्राय जोंनाव जइन जागोना जोंजों मोनसे सोमोन्दोआव दंलायबाय थायो। दा बेखायनो मोनसेनि उनाव मोनसे जोङो हाबाफारिखौ लाबोबाय थादों। दा इयुनाव बिनि थाखाय नोंथांमोनखौ जों लेंहरनानै बिनि सोमोन्दै जों नोंथांमोननो फोरमायना होनाय जागोन। नोंथांमोना दिनै BSU निफ्राय सा 12 जितु नोंथांमोना दैदेनगिरि हिसाबै दिनै UPPL आव जयनिं जाबाय, बे बिथिङाव मा बुङो? थारैनो मोजां मोनदों जे जोंनि मोनसे टीम BSU सेन्ट्रेल टीम जोङो
आल'सना खालामदोंमोन जे दानि जाबाय थानाय सम मोनसे पिसफुल बिटिआर दानायनियाव जों मा कन्ट्रिबिउसन खालामनो हागोन होननानै जों बिदि सानबाय थानायावनो दा जोङो बिराद मोजां मोनसे अपरचुनिटि मोनदों बे मोननानै जोङो सारमोनहाजों एसे सावरायनानै दानि बिटिआरनि दैदेनगिरि प्रमद बर' सारजों जोङो बोरैबा मोनसे लिंक लानानै जाहाथे जोंनि एक्सपार्टिस जों जेराव जेराव मावबोखानाय 10 years जाबाय जोङो बिएससिआव जोङो फाउन्डार मेम्बारखामोन दा बे मावनायखौनो जों मारै दलद थानाय बायदि जानानै आरो जों नुबाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 3 बोसोराव लासै लासैनो मोजां मोनसे परिबेस फैदों बे परिबेसखौ आरोबाव गोख्रोङै मारै जौगाहोनो सान्थि मोनसे लाबोनाय गासिबो जनगोष्ठी थानाय बिटिसिनि ओनसोलनि गेजेराव जा मिशन भिजन जा दङ मोनफा मोनफा जोङो नायबिजिरनानै साननो मोनबाय जे थारैनो बियो मोनसे मोजां मोनसे प्लेनिं लादों मोनसे मिशन भिजन लादों दानि सरकारा दा बे मिशन भिजन लानायाव जों माबायदि सापर्ट होनो हायो बेखौनो जों सावरायलायनानै जाफैनाय जादों आरो बोजबनानै लादों जोंखौ दिनै बेनि थाखाय बिराद मोजां मोनदों थारैनो बिएससिआव जोबस्रांनायनि लामायाव फैमारबाय ना दा बिएससिआ बुंनो थाङोबा बिराद गोरों गोरा जोङो बेयाव डक्टरेट दं एमए एमबिए एमएससि पास आउट जानाय दङ बिरादनो जों गासिबो नायबिजिरनो रोङो नालाय दा आं सानो जोंनि जेसेबां लोगोफोर दङ बिसोरबो जोंनि दा फैनायखौ नुनानै आरो जों जा मावगोन बेखौ नुलांखागोन नुलांनानै बिसोरो फैगोन आरो आङो गोसो गोरबोजों बरायनोसो लुबैखादों दिनैनो दानो आं नोंसिनि चेनेलनि थ्रुयै आं बरायबायबो बिसोरखौ फैनो हागोन जेला गोसो बिराद मोजां परिबेस मोनसे दङ बेयाव मावनो थाखाय नोंथाङा दिनै इउपिपिएलआव जयनिं जाबाय नाथाय इउपिपिएलनि आगोलाव नोंथाङा जिहेतु बिएससिआव दंमोन बिएससिआव हाग्रामा महिलारि जिहेतु मावनायखौ मोनबोदोंमोन 10 बोसोर दायो नोंथाङा माबोरै फाराग मोनदों जिहेतु 10 बोसोरनि जिहेतु थाबोनाय आरो दिनै इउपिपिएलआव जिहेतु इउपिपिएलनि जि खामानि मावनाय बेखौ माबोरै नांदों नोंथां थारैनो हाग्रामा महिलारि बिथाङाबो सासे रिभलिउसनारिस्ट आरो बिनि दैदेननायावनो जोङो मोनसे नैबे बिटिसिखौ दानो मोनदोंमोन बर' हारिया गावनि मोनसे जायगा बा स्थान मोनदोंमोन आसाम रायजोनि गेजेराव मोनब्रै डिस्ट्रिक्ट मोननो हादोंमोन बे नंगौ मोजाङैबो खालामदोंमोन खिन्थु दा समनि लुबैनाया दा नैबे समनि डेभेलपमेन्टनि पेसआ गासिबो सारा दुनियायावनो आलदा स्टाइलनि थांदों नालाय दा ट्रेडिसनेल लेभेलनि खामानि मावनानै बे डेभेलपमेन्टनि आलदा रायजो बा आलदा दुनियानि डेभेलपमेन्टनि पेसखौ हमनो हानाय नङा जोंनि बे ओनसोला थालांनोबो हागौ जाबादि अल्ड स्टाइलनि मावोबा दा बे दा गोदान मावनाय इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोननि आन्डाराव दा बे मावनाया जाहाथे आरो स्पिड जाबावो जाहाथे जों डेभेलपमेन्ट एक्टिभिटिसखौ जेरै गुबुन गुबुन रायजोआव जादों जोंनि भारत हादरावनो बेजों जोङो खाबजाफानो हायो थारैनो जिहेतु बिपिएफआ खामानि मावनो हायाखै नामा ओंखायनो नोंथांमोना दिनै इउपिपिएलआव जयनिं जाबाय नामा खामानि मावनायखौथ' दा बिसोर सरकारावबो गैखाया आरो खामानि मावनाय सिस्टेमाबो एसे आलादामोन बिसोरनिया दा बेखौनो जोङो मोनदांनो मोननानै आरोबाव नैबे दा गोदान दोलो बेनिफ्राय इउपिपिएलआ 3 बोसोरल' जादों दा बेयाव जोंनो एसे सम नांदों नायनो बिसिनि नैबे इउपिपिएल दोलोनि मावनाय आरो थांनाय 10 बोसोर 17 बोसोराव बिपिएफआ जा मावदों बिनि पार्टखौ नायनो थाखाय जोंनो 3 बोसोर सम लादों जोङो नायबिजिरदों दा बेयावनो नायबिजिरनानै मोननायाव साबसिन जों मोनदों निस्सय नंखायनो जों बेयाव दिनै जगनानै फैदों फैबाय थानाय 2024 मायथाइयाव एमपि बिसायख'थि बे बारा सम गैला बेहाय बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो जिहेतु बिपिएफखौ गोबां जिहेतु दोलोखौ सापर्ट खालामनाय नुदों बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो जिहेतु बनसुआबो जिहेतु सापर्ट खालामनायखौ नुनो मोनदों बे बिथिङाव माबाफोर बेले बेजे दं नामा बनसु आरो बिएससिउनि गेजेराव बनसु आरो बिएससिउनि गेजेराव बे मोननैया नायनो थांबा आलदा संगठना खिन्थु मानसिया बेनो जाजेननायनिफ्रायनो बिएससिउनि दैदेनगिरि नेहाथारियानो बेनि दा प्रेसिडेन्ट जानानै दङ दा बे बिथोराव नायनो थाङोबा आइडियलजिया एखेयानो बिसोरनिखौ बुंनो थाङो जों बिथांमोननि आइडियलजिया राजनितिक आइडियलजि नामा राजनितिक आइडियलजि नङाबो जानो हागौ मिथिया खिन्थु दा जाबादि बिसोरनि एक्टिभिटिसखौ नुनो मोनदों बेखौ नायोबाथ' राजनितिक माबाखौनो नुयो लामा लाबखौनो नुयो नोंथांमोननि जितु बिएससिउनिफ्राय आरो फैबावनायनि सम्भाबना दं दङ बे पाइपलाइनाव दङ गोबाङैनो दङ आरो जोङो मबिलाइज खालामदोंबो अलरेडि गासिबो जेसेबां जोंनि दा मोनबा डिस्ट्रिक्ट दं बिटिआरआव बेखौ जों माबागोन सम लानानै बिसोरबो आरोबाव सम लागोन गावसोर